खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। फर्थ सेसन समावनो पनिटर तालुकदारनि देहाया हरखाब गाज्रि जादों। डिब्रुगड़नि मरानाव गोख्रों लामा जाब्रबथाय सानै आइजोनि जिउ खहा। मानास नेशनेल पार्कनि फानबारि रेन्जआव हाग्रा बिफाना सांग्रांथि मेल खुंदों। अखिल गगैया जब मेलानि हेंथायै बिधान सभानि बाहेरायाव सोमावसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम बिधान सभायाव हरखाब देहा गाज्रि जादों। बीजेपीनि एमएलए पनिटर तालुकदारा बिधान सभायाव एमएलएफोरनि फर्थ सेसन एबा सावगारि सेबखांफुनाय समावनो पनिटर तालुकदारनि देहाया हरखाब गाज्रि जादों होनना खौरां मोन्दों। मिथिनो हानाय बादिब्ला पनिटर तालुकदारा हरखाब खर' गिदिंनाय देहा गाज्रि जादों, जाउनाव गोख्रोंनो देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। बबेखानि एमएलए पनिटर तालुकदारा देहा फाहामसालियाव थांनो राजि जायाखैमोन। नाथाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हुमखि होनाय आरो गोख्रों नारसिननायाव आरो गोबांसा लोगो एमएलएफोरनि नारसिननायाव देहा फाहामसालियाव थांनो राजि जायो होननानै मिथिनो हादों। ओरैहाय बे समाव एमएलए पनिटर तालुकदारनि देहाया गाहामैनो दं होननानैबो मिथिनो हादों। डिब्रुगड़ जिल्लानि मरान थानानि बेन्दोंआव थानाय जलंगावआव गोख्रों लामा जाब्रबथाय जानायाव स्कुटियाव गाखोनाय सानै बिब'-बिनानाव आइजोनि जिउ खहा जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला AS23BC1221 नम्बरनि गंसे 709 ट्राकआ हरखाबै लामा बारस'नायाव बे लामाजोंनो फैबाय थानाय AS06U9264 नम्बरनि गंसे बागनार गारिया AS3354 नम्बरनि स्कुटिखौ सौख्रांहैनायाव स्कुटिजों फैबाय थानाय गीतामणि गगৈ आरो रीतामणि दास सानैबो बिब'-बिनानावा जायगायावनो थैनो गोनां जादों। बेनि अनगायैबो बागनार गारियाव थानाय गासैबो गोब्राबै जोखोम जादों। आथिखालाव थैनायफोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय पुलिसआ दैथायहरबाय आरो जोखोम जानायफोरखौ डिब्रुगड़ मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामदों होननानै पुलिसआ मिथिहोदों। आथिखालाव हाग्रानि जुनार मैदेर एबा गुबुन गुबुन जुनारफोरजों मानसिनि दावहा एबा गोबां रोखोमनि जेंना नुजाथिनाय आयदाखौ लानानै हाग्रा बिफाननि वाइल्ड लाइफ फिल्ड अफिसार सनातन देकाया जेंनाफोरनि सायाव बुंथिदों। सनातन देकाया बुंदों दि आथिखालाव चिरां जिल्लानि मानास हाग्रामा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाया हाग्रानि मैदेर बायदिजों खहा खालामजानाय आरो हाग्रानि मैदेरा माबोरै बुथारजादों बेफोरनि सोमोन्दै फोरमायथिदों। फानबारिनिफ्राय कुक्लुं रेन्जनि गेजेराव दंसियापारा, बिष्णुपुर, सिकाजरा, बरपथार, सावरं बायदि ओनसोलाव हाग्रानि मैदेरजों बुथारजानाय आरो जोखोम जानायनि तथ्य थांनाय 2016 मायथाइयाव गासै सा 4 थैदों आरो सा 6 जोखोम जादों। 2017 मायथाइयाव गासै सा 3 थैदों आरो सा 6 जोखोम जादों। 2018 मायथाइयाव गासै सा 4 थैदों आरो सा 5 जोखोम जादों। 2019 मायथाइयाव गासै सा 2 थैदों आरो सा 1 जोखोम जादों। 2020 मायथाइयाव गासै सा 4 थैदों आरो सा 2 जोखोम जादों। बेनि अनगायैबो कुक्लुं रेन्ज आरो फानबारि रेन्जनि बेंखनाव गासै मानै मैदेराबो थैनो गोनां जादों होननानै सनातन देकाया बुंबावदों। शिबसागरनि एमएलए आरो रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैया मैया आसाम बिधान सभानि बाहेरायाव सोमावसारदों। रायजो सोरखारनि 1 लाख साख्रि आरो जब मेलानि हेंथायै अखिल गगैया मैया सोमावसारदों। अखिल गगैया दिनै जर'खा टि-सार्ट गाननानै आसाम बिधान सभानि बाहेरायाव सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। बे सोमावसारनायनि गेजेरजों 1 लाख साख्रिया माब्ला आरो बबेयाव होननानै अखिल गगैया सोरखारखौ सोंथि सोंदों। बेजों लोगोसेनो रायजोनि माखासे जिल्लायाव दाख्लै खुंनाय जब मेलानि गेजेरजों लेखा गोरों खामानि गैजायै लाइमोनफोरखौ सोरखारा लाजि फोनांदों होनना दाय फोनांदों आरो दाख्लैनि जब मेलायाव मोनबेसे मासि दंमोन बेखौ सोरखारा रोखा खालामनांगौ होननानै दाबि खालामो। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चार्टार फ्लाइटआव गिदिंब्लाल' जानाय नङा, 1 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरनो थिसनथाइ होआब्ला गोजोनै थाहोनाय जानाय नङा होननानैबो अखिल गगैया रायजो सोरखारखौ हुमखि होयो। बेखौनो मख'नो नांगोन दि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै APSC निफ्राय असमिया रावनि आयदाखौ बोखारनायनि हेंथायै अखिल गगैया बिस्तिबारखालिबो बिधान सभानि बाहेरायाव सोमावसारदोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।